Pakonaw berai langbai agै बैसो देद्रायनाय खायबा सिजाबाय गोसो सिङाव जब्द' दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय गोसो सिङाव जब्द' दुखु मोनबाय गसाइनि फारसे आं कमप्लेन हरबाय Just better not fuck with me, तेरे का skin दिन से तेरे वाल कंपनी फेरी मा पैसा तांसंगा पैसा मासंगा तांसंगा पैसा मासंगा यार लोन बैग सलमान को डोनर मा पैसा को गोलमाल मेडिसिन को ओनर मा साँच्ची के भने को गुरु चन्द्रमा में जो मेरो धनी पूर्जा पक्का भाषा 5 देखि 10 20 50 मस्ती सक्यो ल